Hey लोगोफोर गासिखौबो बर' मिक्सचार चेनेलाव बरायबाय दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आरो बे भिडिअआ स्पेशली जायफोर बिथांमोना PUBG गेमखौ गेलेयो बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन मानोना दिनै 2 सेप्तेम्बर 2020 मायथाइनि अर्थात दा बावैसो जोंनि भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्नोलॉजीआ मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बुंथिदों जे बिथांमोना गासै 118 मबाइल एप्सखौ बेन खालामनाय जाबाय होननानै आरो बेनि गेजेरावनो दंफायोमोन जोंनि बयनिबो आंगो PUBG मबाइल गेमा बहाय दंफायोमोन स' बियो PUBG गेलेग्राफोरनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों दा बैफोर एप्सखौ बेन खालामनायनि गुबै जाहोनखौ जों बुंनो थाङोब्ला जे जोंनि भारत हादराव भारत सरकारा मा रायलायदों मा रायलायाखै बा जोंनि भारत सरकारा मा थांखि लानानै खामानि मावनो सानदों बेफोर बाथ्राफोरा जाहाथे जोंनि भारत हादरावनो सेक्रेटै थाथों बा गुबुन हादरा गुबुन काउन्ट्रिफोरा जाहाथे जेबो मिथिया बेनि थाखायनो जोङो बेफोरबायदि एप्सखौ बेन खालामनाय जादों होननानै जोङो मिथि मोनदों मानोना स्पेसियली जों PUBG मबाइलफोर बायदिया चाइनाफोर बायदि मोनसे काउन्ट्रिया सालायगासिनो दङ दा बेफोरबायदि PUBG मबाइलनि गेजेरजोंनो जोंनि भारत हादरनि गोबां बाथ्राफोरा बेफोरनि गेजेरजों गोसारो आरो बेफोर गासै एप्सफोरा बा बेफोर चाइनानि गासै एप्सफोरा PUBG मबाइलफोर बायदि एप्सफोरा जोंनि भारत हादरनि गासै डाटाफोरखौ कालेक्ट खालामग्रा एप्सफोर बायदिसो खामानि मावो दा बैफोरबायदि जाहोनफोरनि थाखायनो जोंनि भारतखौ सिकिउर खालामना लाखिनो थाखाय बेफोर खामानिखौ मावनाय जादों जोंनि भारत सरकारा स' लोगोफोर बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव होननानै बुंजायो दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायबानो जाबाय दा मा एप्सआ बेन जाबाय बेनि गासै डिटेल्सखौनो आङो बे गासै एप्सनि नेमखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिखादों नोंथांमोना नायनो लुबैदोंब्ला बेखौ पज खालामनानै बा लाखिथ'नानै बेखौ नोंथांमोना नायजागोन आरो लोगोफोर जायफोर बिथांमोना PUBG गेमखौ गेलेयोमोन बा बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव खोथा स' लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि एप्सनि थाखाय बांद्राय सिन्था खालामनाङा मानोना बेफोरबायदि एप्सखौ जोंनि भारत सरकाराबो लासै दिहुननो थांगासिनो स' लोगोफोर नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ